बे समाव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया राजखान्थियारि बाबै कंग्रेस राजखान्थि हान्जाखौ गोख्रों बाबै सोंखारिनायखौ नुनो मोनदों। बे समाव जुदि कंग्रेस राजखान्थि हान्जाया जुदि जुबिन गार्डनि थार बिजिरनायखौ जुदि बिथांमोना लुबैमारोब्ला माबायदि बे समाव बिथांमोना जे जुबिन गार्डखौ जे थार बिजिरनायखौ मोननो थाखाय नै बेखौ माव एबा बिथांमोना एडभाइसखौ होगौमोन होननानै बाथ्रा बुंथिदों एबा सोंखारिदों बिथां आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। बे समाव जाय समाव गोलाव सम जाबाय जुबिन गार्डनि थार बिजिरनायखौ मोननो हायाखै गरिमा सयकिया गार्गआ, जाय समाव मोननो हायाखै आसामबासिया बे समाव जुबिन गार्डनि थार बिजिरनायखौ बे समाव मोननो हायाखै। नाथाय बे समाव राजखान्थियारि भाबै बाथ्रा दान्थे बिदान्थेखौ नुनो मोनदों। बे समाव आसामनि गिबि मन्त्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो गुबुन फारसेजों जों जुदि नोजोर होयोब्ला बे समाव गुबुन राजखान्थि हान्जाफोरा बे समाव सोंखारिलायनायखौ नुनो मोनदों। आरो बे समाव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंथिदों जे बे समाव कंग्रेस राजखान्थि हान्जानि गुबुन जायगाफोराव रेलि खालामदों आरो बे रेलिखौ थांखिनानै बाथ्रा बुंथिदों बिथां गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंथिदों जे जुदि बिथांमोना थार बिजिरनायखौ लुबैदोंब्ला थार बिजिरनायखौ बिथांमोना जुदि हास्थायदोंब्ला मा जाहोनाव बिथांमोना बे समाव जोंनि खाथियाव फैनानै एबा जोंखौ लोगो हमनानै बे समाव बाथ्रा बुंफैयाखै, मानि थाखाय बिथांमोना बुंफैयाखै दे जुबिन गार्डनि थार बिजिरनायखौ मानि थाखाय बे समाव लामा दिन्थिफैयाखै होननानै बाथ्रा बुंथिदों आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। ন্যায়ৰ প্ৰক্ৰিয়াটোৰ লগত ন্যায় যদি থাকিলেহেঁতেন আমাক উপদেশ দিলেহেঁতেন যে এইটো কাম কৰক সিটো কাম কৰক আৰু এনেকৈ আগবাঢ়ক, কোনেওতো আমাক পৰামৰ্শ একো দিয়া নাই। नाथाय बे समाव सोंलु जाखाङो जे आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि जे दैदेननाय आसाम सरकारानो जे बेनि सायाव बेसेबां नायबिजिरदों एबा बे समाव बेसेबां बेखौ लानानै सिरियास बेखौ रायजो राजाफोरा नुनो मोनदों। नाथाय बे समाव राजखान्थियारि भाबै बाथ्रा दान्थे बिदान्थेया बे समाव सोलिदों। नाथाय बे समाव गोलावैनो बा गोथौवैनो सोंलु जाखाङो जे बे समाव बिथां गरिमा सयकिया गार्गआ थार बिजिरनायखौ मोनगोन ना, आसामनि थागिबि रायजो राजाफोरा जाय जुबिन गार्डनि अनुराग बिथांमोना बे समाव मोनगोन ना थार बिजिरनायखौ, बे मोनसे गिदिर सोंथि। नाथाय बे समाव दासिमहालागै गोबां सुबुंखौनो एबा बिथांजों थाफानाय बा जुबिन गार्डजों जाय बिथांमोना थाफादों बिथांमोनखौ एरेस्ट खालामनाय जादों। नाथाय दासिमबो जे बेनि रोखा सावगारिया नुजासाराखै बा बे समाव जुबिन गार्डआ मा जाहोनाव थैदों बेनि गुबै जाहोना दासिमबो SIT आ दासिमबो होआखै, CID आ दासिमबो बेनि सायाव रोखायै फोरमायथियाखै जे मा जाहोनाव जुबिन गार्डआ बे समाव जिउ गोमाखो आसामनि हार्टथ्रब बिथां जुबिन गार्डआ मा जाहोनाव जिउ गोमानो गोनां जाखो बेनि सायाव दासिमबो रोखा जायाखै। नाथाय बे समाव सन्देह खालामनानै बे समाव गोबां सुबुंखौनो एबा बे समाव हमनाय एबा एरेस्ट खालामनाय खौरांखौ नोंथांमोना नुनो मोनदों। नाथाय दासिमबो जे जुबिन गार्डनि बिसि आरो जुबिन गार्डखौ मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा दासिमबो जे बिनि थार बिजिरनायखौ मोननो हायाखै। नाथाय माब्लासिमहालागै बेनि गुबै एबा बिनि जे थार बिजिरनायखौ मोनगोन बेखौ समावसो मोनथिसिगोन। नाथाय बे समाव राजखान्थियारि भाबै बाथ्रा दान्थे बिदान्थेया सोलिबाय थानायखौ नुनो मोनदों। आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा कंग्रेस राजखान्थि हान्जाखौ आरोबाव मा बाथ्रा बुंदों नोंथांमोननि गेजेराव होनि। ন্যায়ৰ প্ৰক্ৰিয়াটোৰ লগত ন্যায় যদি থাকিলেহেঁতেন আমাক উপদেশ দিলেহেঁতেন যে এইটো কাম কৰক সিটো কাম কৰক আৰু এনেকৈ আগবাঢ়ক, কোনেওতো আমাক পৰামৰ্শ একো দিয়া নাই। আজি তেওঁলোকে যদি সঁচাকৈয়ে জুবিনক ভাল পালেহেঁতেন আমাক 10টা পৰামৰ্শ দিলেহেঁতেন, মোক সাক্ষাৎ কৰিলেহেঁতেন যে মুখ্যমন্ত্ৰী মহোদয় এনেকৈ কৰক। কোনোতো পৰামৰ্শ নাই, কোনোতো এডভাইচ নাই। খালি তেওঁলোকে ভাবি আছে যে এইটো দি আমি ইলেকশ্যনৰ বৈতৰণি পাৰ হ'ব লাগে, মূৰ্খৰ স্বৰ্গত বাস কৰি আছে। ন্যায়ৰ প্ৰক্ৰিয়াটোৰ লগত ন্যায় যদি থাকিলেহেঁতেন আমাক উপদেশ দিলেহেঁতেন যে এইটো কাম কৰক সিটো কাম কৰক আৰু এনেকৈ আগবাঢ়ক, কোনেওতো আমাক পৰামৰ্শ একো দিয়া নাই। আজি তেওঁলোকে যদি সঁচাকৈয়ে জুবিনক ভাল পালেহেঁতেন আমাক 10টা পৰামৰ্শ দিলেহেঁতেন, মোক সাক্ষাৎ কৰিলেহেঁতেন যে মুখ্যমন্ত্ৰী মহোদয় এনেকৈ কৰক। কোনোতো পৰামৰ্শ নাই, কোনোতো এডভাইচ নাই।
খালি তেওঁলোকে ভাবি আছে যে এইটো দি আমি ইলেকশ্যনৰ বৈতৰণি পাৰ হ'ব লাগে মূৰ্খৰ স্বৰ্গত বাস কৰি আছে